लोगोफोर मोनसे भिडिअ दासो आं इमारजेन्सि हाखु दाखु नुब्रबदों तो बावहाय फेसबुक नायनायावहाय मोनसे रादाब ना माथाय जाय हक आं मोनसे फोसावनो नागिरदों जे थारैनो इउपिपिएलआ जेनमारसिगोन नामा आंनि राव नङा बियो नंखाय राव बुंनानै दिनैहाय सरकाराव जिरायदोंमोन बा पावाराव फैदोंमोन दिनै रायजो राजानिनो बुंनाय बिपिएफनि आइजोफोरनि मोनसे आइजोफोरनि बुंनाय राव तो बिदिब्ला जोङो बै आइजो बुंनाया थारैनो बिसोरो दिनै इउपिपिएलआ थगायमारनानै दिनै खुंथायाव फैमारदों नामा जों दान्दिसे खोनासंनानै लानि जों आं गाबोनहाय XNDBनि बि लाफा चिरां डिस्ट्रिक्टनिनो धालिगाव एरियानि NIA केस नांनानै थानाय बिमाया लाफानि बिमाया माबायदि बाथ्रा फोरमायदों दुखुयै गाबनानै फोरमायनाय बेखौ आङो गाबोन फुंनि गेजेराव फोसावनो नाजागोन बा फोसावगोन तो दिनैहाय बै आइजोआ दिनै बिपिएफनि आइजोआ मा बाथ्रा बुंदों बेखौ जों दान्दिसे खोनासंनानै लादिनि इउपिपिएलनि सरकारखौ जों फोजोबस्रांनो थाखायनो जों दले बले कर्म हाला खुंदों नंखाय प्रलोभन होनानै नंखाय दौ मोनसे लाबोनानै बिथांमोना जै जादोंमोन बे आरो जेनफिननाया एकदम थार खुलुमबाय बर' आं रौता ब्लकनि प्रेसिडेन्ट जे दिनै जों इउपिपिएलनि सरकारखौ जों फोजोबस्रांनो थाखायनो जों दले बले कर्म हाला खुंदों जोंनि सिगांनि पुराना बिपिएफआनो मोजां आरो बे मोजांखौनो हांख्रायनानै बयबो लुबैफिननानै लोब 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 बाहागो लादों दिनै आइजो माहारिफ्रा बे जयनल' जाबाय थानाय माने जोंनियाव जयन जाफैनाया जाहैबाय जे दिनैनि दिनाव जों फैथारगोन होननानै थिरान थांखि लाखानायाव बिथांमोनहा आरो रावबो सोलाय सोल' खालामनाय नंला आरोबावसो गोदानै सुबुंफोरा जयन जाफैबावगोन बे एकदम नंखाय बिथांमोना नंखाय प्रलोभन होनानै नंखाय दौ मोनसे लाबोनानै बिथांमोना जै जादोंमोन बे आरो जेनफिननाया एकदम थार थारैनो इउपिपिएलआ नंखाय बाथ्रा बुंनानै सरकाराव फैमारदोंमोन नामा आरो थारैनो बिपिएफआव गासैबो दले बले हाबफैदों आरो इउपिपिएलखौ नेक्स्टआव फोजोबमारगोन नामा बाथ्राया बे थारैनो फोजोबनो थांगासिनो दङ नामा इउपिपिएल हान्जाया जेननो थांगासिनो दङ नामा जों गासैबो खोनासंबाय बे आंनि राव नङा नैबे आइजोनि राव दिनै गोबां बुंदोंमोन बिथांमोना माखासे बाथ्राया सैथो दिनै इउपिपिएलनि बिथां बिटिआरनि CM प्रमद बर'आबो गोबां बाथ्रा बुंदोंमोन बेखौबो मावफुंजोबनो हायाखै मावफुंजोबनो हाया खोथायावबा हले गिदिर गिदिर पलिटिक्सआव गावनो बुंदों माखासे बाथ्राखौ थगायनोबो गोनां जानांगौ जायो होननानै बेफोरबायदि बुंनानै जों माखासे बाथ्राखौ थगायजोबबाबो जानाय नङा थारैनो दा बिपिएफखौनो फिन आरो रायजो राजाफ्रा बोजबफिनमारगोसिगोन नामा जों गिदिर सोंथिया आरो 25आवहाय जोंनि बिटिसिआव बिपिएफआ खुंथायाव थाफिनगोन नामा इउपिपिएलआ जेनहैगोन नामा माखासे बिथिङाव नायहैयोब्ला जों दिनैहाय बिजेपिनि जाखिनि माखासे दल हाबनाय ना बिजेपिआ जुदि बिटिसिखौ खुंनांगौब्ला दा इउपिपिएलआव जेसेबां जोबदों बै बिजेपिआ जुदि सरकार दायोब्ला बा खुंथाय दायोब्ला जोंनि जाखिनि दङ जाखिनि मोनबावनाय जाखिनि थानाय बे जिनिसखौ बे बिजेपि सरकारा स्टेट गभर्नमेन्टनि आखायाव गथायजोबगोन मोजांखौ माब्लाबाबो सिन्था खालामा बिजेपि सरकारा बिजेपिआ अनलि वान माबा सिंगल राव बा गावनि खोथाखौसो सानो बा रायजो राजानि दुख सुख बेफोरखौ माब्लाबाबो सिन्ता खालामा जायनि जाहोनाव दिनै गोबां जायगा गोबां स्टेटआवनो गोबां जायगायावनो जेनबोनो हमदों बे बारावहाय बिजेपि सरकारा सेन्ट्रेलाव थागोन ना थाया आंहा मोनसे सन्देह जानानै फैदों ओंखायनो दिनै आं बर' रायजो राजाखौ आं खावलायगोन दा अन्नानै
दिनै सोर मोजां मावदों सोर मावाखै सोर इएमआ मा खालामदों मा मावाखै बेफोरखौ नायनानै भटखौ जुदि होयोब्ला मोजांसिन जागोन होननानै आं सानो। गामिनि गावबुरा होन प्रेसिडेन्ट होन दिनै गासैबो पलिटिकेल हान्जाफ्रानो गासैबो बे गामिनि गावबुरा बा प्रेसिडेन्ट बैफोरखौसो होसोयो बा हमहोयो। ओंखायनो दिनैहाय जोंनियाव सोर इएमआ मा मावदों बेखौ एसे स्टाडि खालाम आरो सोर MCLA मा मावदों मा मावाखै बेफोरखौ नायनानै भटखौ होनाया मोजां जागोन होननानै आं सानो। थ' लोगोफोर आं दिनै भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै। जोबथारनायाव मोनसे बाथ्राखौ आं फोसावबावनो नागिरदों। गाबोन फुङावहाय जोंनि XNDP-नि माखासे बाथ्रा बै बिमाया बि गावनि फिसानि थाखाय बेसेबां मा गाबदों बेसेबां दुखु दाहा खालामनानै दङ बेखौ आं गाबोन फोरमायनो थांगासिनो दङ आरो फोसावनो थांगासिनो दङ। हानायमानि आं निउस पर्टेलफोरावबो हरनोखौ नाजागोन आं। थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै, बावनो दोनथ'बाय। जय बर' हारिनि।